फैजों नोंथांमोननो आसामनि 15थि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जिउखौरांनि सोमोन्दै फोरमायगोन। नेडानि लिंथुमगिरि आरो गागि बिजेपिनि दैदेनगिरि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि 15थि गिबि मन्थ्रि जाबाय। बिथाङा गाबोन समबार 10 मे 2021 खालाराव समायखिरा लागोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 1 फेब्रुवारि 1969 मायथाइयाव जोनोम मोन्दोंमोन। बिथांनि बिफानि मुङा कैलाशनाथ शर्मा आरो बिमानि मुङा मृणालिनी देवी। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया उन्दै समाव गुवाहाटीनि नतुन सरनिया गुदि फरायसालियाव फरायदोंमोन। बेनि उनाव बिथाङा गोजौ फरायसालिखौ कामरुप एकाडेमियाव खालामदोंमोन। बिथां शर्माया कामरुप एकाडेमियाव थानाय समाव गोबांथार फरायसालिनि बिबान मावदोंमोन। बिथाङा आसामनि जारिमिनारि गोरोबथा 1979 आरो 85 आव गोख्रोङै बिफाव लादोंमोन। बिथाङा कटन कलेजाव हाई सेकेन्डारि आरो ग्रेजुवेटखौ खालामदोंमोन। बेनि उनाव बिथाङा गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय पलिटिकेल आयदायाव MA खौ खालामदोंमोन। बिथां शर्माया कटन कलेजाव खनथाम फरायसानि जेनेरेल सेक्रेटारि 1991 आरो 92 आव जाबोदोंमोन। बिथाङा LLB बेचेलर अफ ल' डिग्रीबो मोनदोंमोन। बिथां शर्माया गुवाहाटी मुलुग सोलोंसालिमानिफ्राय PhD डक्टर अफ फिल'सफी डिग्री मोनदोंमोन। डक्टर हिमन्त शर्माया 2001 मायथाइयाव रिनिकी फुयान शर्माखौ जुलि खालामदोंमोन। दा बिथाङा सासे फिसाज्ला आरो फिसाजो सासे दङ। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिबि खेबनि थाखाय कंग्रेसनि टिकेट लानानै आसाम एसेम्बलि बिसायख'थियाव 2001 मायथाइयाव जालुकबारी बिधानसभा बियाबनिफ्राय देरहासार जादोंमोन। बिथाङा फिन बे बिधानसभानिफ्रायनो 2006, 2011, 2016 आरो दा 2021 मायथाइयाव गोबांथार भट लानानै देरहासार जानो हादों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि एग्रिकालचार प्लेनिं एन्ड डेभेलपमेन्ट, हेल्थ, एजुकेशन एन्ड फाइनान्स मिनिस्टार 2001 आव मन्थ्रि जाखांबाय। 2006 मायथाइयावबो हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार, इनफरमेशन एन्ड टेक्न'लजि एन्ड साइन्स एन्ड टेक्न'लजिनि मन्थ्रिबो जाखांबाय। तरुण गगैनि समावनो 2011 आव हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार एन्ड इमप्लिमेन्टेशन अफ आसाम एकर्डनि मन्थ्रिबो बिथाङा जाखांबाय। बावैसो सिगां बिथां शर्माया सर्बानन्द सोनोवालनि सोरखाराव बिथाङा फाइनान्स, हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार, PWD, ट्रान्सफरमेशन एन्ड डेभेलपमेन्ट एन्ड एजुकेशन, हायर सेकेन्डारि एन्ड एलिमेन्टारि नि मन्थ्रिबो जाखांबाय। बिथां शर्माया नेडा नर्थ इस्ट डेम'क्रेटिक एलायन्सनि लिंथुमगिरिबो। बेराफारसेथिं बिथाङा बेडमिन्टन एस'सिएशन अफ इन्डियानि आफादगिरिबो। बिथां शर्माया उन्दै समाव सासे उन्दै फावखुंगुर महरै असमिया सावथुन कका देउता नाति आरो हाती आव फाव खालामदोंमोन। बे सावथुनाव हिमन्त बिश्व शर्माखौ मैदेराव गाखोना फाव खालामनाय नुनो मोन्दोंमोन। बिथां शर्माया BJP राजखान्थि हान्जानि सासे राफोद दैदेनगिरिजों लोगोसे समागाता समाय, भिन्ना समाय, अभिन्न मत एन इटा सपनर पामखेड़ी आरो बावैसो सिगां बिथां शर्माया भारत हादरनि नखर मन्थ्रि अमित शाहनि जिउ खौरांखौ इंराजिनिफ्राय असमियाव अमित शाह आरु आग्रामी BJP मुङै राव सोलायदों। बिथाङा गाबोन समबार 10 मे 2021 मायथाइयाव आसामनि 15थि गिबि मन्थ्रिनि थाखाय समायखिरा लागोन।